Hey guys, welcome back to my channel. So nonton ke gasai kebang channel oken coba boleh bawa neta bay. So di ini begitu blog nonton gasai kebang boleh bay. So lagu pada ini 1 Desember, 1 Desember. So gasai ini simbo perbetanai Christmas ada gedan besar ni wish kalam hornai tabai. So guys ingat ini मोनसे गिदिर पार्टीबो दोङो पार्टी माने गोदान जानाय ओंखाम गोरलै जानाय होननानै बुङोना स' मा जागोन मा बेदर जागोन मा आइटेम थागोन स' इन्जय खालामनोसै दिनै स' नोंथांमोना नायलांबाय थादो बे सामब्राम हानाया मानि थाखाय आदै बेयो दिनै ओंखाम गोरलै जानायनि बे गामिनि नामखौ माय बुंना होदो बे गामिया जाबाय रिंखांपुरि बाप्टिस्ट गिर्जा बेवहाय दिनै मण्डलिया माने बाइबेलाव थानाय बाथ्रा बायदियै ओंखाम गोरलै जानायनि भोज पार्टिनाय जादों बेवहायनो दा सामब्राम हादाङो बैथिं हनै मस्ला देदों रसुन जिरदों दाउ गोदादों बेनिफ्राय आरो माबाफोर बुंबावा दे सैमायाबो थाखाबाय थायो मासे दा हारा मोनजागोन होननानै थायो आरो बियो स' गाइस नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला जुलि साबस्क्राइब खालामना होदो हा मा होननाय मा बुंगोन इसोरनि अननायाव बर्तमान बे जानाय लोंनायानोसै जोंनियालाय इसोरा आशीर्बाद खालामदों आरो बिनि गेजेरजोंनो जों मोनजागासिनो दं आरो नै दिनैबो जानाय लाहार फाहार ओंखाम गोरलै आरो बिदिनो जों जानोसै पार्टियाव माने बयलार आरो अमा बे बर'नि खायद होद माहा बयलारानो गैया माथो बेवलाय लकेल दाउ भुल जाबाय ना रायजोफ्रा जेनेबा जानो लुगैबा फैनो हागोन दिनै बोथिसे आरो मा गाबोनबो मोनजागोन होननाय खोनादों गाबोनबो पेटलानियाव माने बोथिसे मोनजाबावगोन सोर पेटलानियाव जाहा देबेन पेटला बेनियाव आरो बिथांनियाव बोरमा खासि मानै मा बुंबावगोन बे बुंथावथाव जों जाम्बा सलंमोनखौसो गोसोआव दुखु मोनो आरो गोसोखांबा माने बिसोरो मोनजानाय नंला दा नै जोङो जासिगोनलाय बिथांमोना गोजान जायगायाव थांनानै एखेबारे दुखु खस्थ'आव दंहैयो जानाय लोंनायखौ गोसोखांबा दुखु मोनो गोसोआव बिमा बिफायाबो हनै लायनानै सिबायफ्रा लायनो थाखायनो बुथुमहैदों गोजान जायगायाव थांनानै बिफाया दुर्बगा साला फिसाफोरखौ जेबो सिन्था खालामा बेसेबांसो बुंनो गोनाङा आरो एसे खेनाय बुंगोन होननायालाय बाबुलनि हिनजावा नोंथाङालाय माफोर बुङोमोन नामा आरो फैगासिनो दं डिसेम्बर एकदम 25 तारिखै दांसिलाय 25 तारिखआवबो दांबावगोन माखौ दांगोन बेदर 26आवबो अमा मानै लाबावदों एथिंबो माहाय लानांगोन आयं नमस्कार होनदो नमस्कार महेन्द्र दे मा खबर खबरालाय बैरा दाउ आथिं खर' जानायनि गरमथार हाब सिनारिखि बिराद मोजां दंलै जेनेबा दांबाय नै दांसै दिनै जानांगौलाय ओइ खाराखैनो माथो खामानि गैया खियासो गबा गैलालै सयथिं दै माबाया बिख्लानि एसे गबाय खियासो गबाय नैबे मा बुस्थु ड्रागन फाया माबाफोर बुंगौमोन नामा नै ओरैबायदि लाखि सेखौनो नागिरदों बिसोरो आंहा फायग'आ मोजां नै दाउलानि दाउदै नामा
दाउलानो नङा दाउजिनिसो होद फाग्ला मोनो नामा होद र'ब्रा नुवाखै नै हाब बेलाय मा बुस्थु बियो स' गाइस जोंहा संनाय खावनाय गासैबो जाजोब्बाय जोङो दायो जाहैनोसै उदै फेथ्ला जानोसै जोङो थांगासिनो ओंखाम जानो दङना गैला जाखोथाय दाउ बेदर अमा बेदर बोरमा बेदर बा मा मैगं संदोंथाय मोनथिलाबो जोङो गाइस जोंहा दिनै बे ओंखाम गोरलै जानाय जे हार्भेस्ट फेस्टिभेल होननानै बुङो जोङो बोसोरफ्रोमबो बेखौ डिसेम्बरनि 1 तारिखआवहाय जोङो सेलिब्रेसन खालामो जोंहा बेयाव ओंखाम गोरलै जानायजों लोगोसे मोनसे समायना प्रग्रामबो दङमोन जों गेस्ट स्पिकारबो जोंहा दङमोन नाथाय बे गासैखौबो आंनि ब्लगाव आङो कभार खालामनो हायासै मानसिफोरखौ सोरजिनानै दिनै इसोरा मा जोंनो गियान होदों फोरोंदों इसोरा जोंनो होनाय देश बे देशाव जोङो थांनानै दङ आरो जों खामायना जादों जोंनि लाइफखौ दिनै हसायनो दैदेनगासिनो दङ जोंनि न'खर परियालफोरखौ सलायगासिनो दङ आरो बेबायदिनो जोंनि गथ' गथाय इसोरा होनाय नेचिन सम्पतिखौ बे हाहुनिफ्राय उत्पन्न जानाय धोन दौलतजोंनो जों गोरों गोरा खालामदों हिखित खालामदों बा मोजां बोसोन होदों होसे होनानैबो सोरबाया लायाखैब्लाबो बेबो इसोरनि इच्छाखौ खिन्थु पालन खालामनांगोन सानसे समाव खालामनांगोन मा होननानै बुंदों थोंजोङै जोंनिफ्राय नैबेखौ लुबैदों ओरैबायदि बुंदों तुम्हार ईश्वर जी हुआ दिया तुम्हार ही देखो भूमि उत्पन्न हुआ সকল ईश्वर जी प्रथमे पोका फल তুমি উৎসর্গ করিবা हामबाय होनदों जोंनि फिसाफोरखौ जोंनि फिसाफोरखौ हामबाय होनदों मानो इसोरा मावनानै जानो होनाय हा हुनिफ्राय जि उत्पन्न हैस उत्पन्न खालामबाय माइ आबाद दिनै सोरहाबा साहा आबाद दङ गयनि खेथि दङ अनेक खेथि दङ दिनै जों माइनिफ्राय मोननाय दिनै बेखौ हानिफ्राय मोननाय माइ प्रथम फल होबाय अथ'स गावसे हाखो इसोरा लुबैनाय बायदि दिनै इसोरनो बेयाव लाबोदों बेखौ माबायदि लाबोदों आरो बेयावनो माबायदि लाबोनांगौ बेनि राहाखौबो बेयाव होदों मा तार किसु लय बासि भराय তোমার ঈশ্বর जी হয় নিজ নাম থাকিবৰ নিমিত্তে যি ঠাইত মনোনীত কৰিব সেই ঠাইলৈ যাবা जों न'निफ्राय दिनै मा खालामदों लाबोदों जेराव जों थिग खालामदों जोंनि गिर्जा न'आवनो बे फारिलाइखौ खुंगोननायखाय दिनै जोंनि गिर्जायावनो इसोरा होनाय धोन प्रथम फलखौ लाबोदों बेखौ माबायदि सोरबा खादायाव लाबोदों बासि माने खादा नांगौ बायदों बेदर होलांथारदोब्रा नै ओंखामखौनो होफैयाखै दाबो लाबो होआ माब्रैब्रा खमायगोन ना नोंनो जाग्रोबा आरो खालामनो होनबाबो नों जाबाय आं हामखौनो मोनाखै जों दहायनिफ्राय नेगासिनो आंखौ थिखांबाय थानाङा आंखौ थिखांबाय थानाङा मानसियालाय मा आयु फिसा माबानिफ्रायसो हंकंनिफ्राय नामादों नोंसो मा लुद्रा फारा खायोब्रा खाम राननो रोङा बायदि मोनबायलां मानसिखौ हरबाय आं खाथियाव गावसो बुंना लादो आंलाय मा मिथिगौ जाहा मादैया मादै ओंखामखौ एसे बुरजा होना गालांखा नोगोद जाखायो आं गैलालै नै नै बेखौ मोनसे लाना थांनो नोंसोर जायोबा नोंसोर जाबाय माथो रब्रा जाथ'नाङा दसे नेना आबा खाथावनो दोहैनिफ्राय नेगासिनो आयु दालिखौनो जोङो दाबो मोनजायाखै थाबथाब होदो देखायबाय थानाया र' जानायफ्राव मगा मगि दांसैआनो
नोंसोरखौ भिडिअ खालामै आंहासो जानायाव जालांगोन दा बिराद नायनाय लानो रोंदोंलै बेदरखौ सोरो नों नोंनिया गैया नामा है गद गैयालै नोंदो माइ साइड खालामनांगोन आं बिसोर बोस्ल' हरगोन गद गैया बिजों माबाखौ दङ दालि हो जाथ'बाय दा ओंखाम फैबानो मा हेब ओंखामनि खिथु खिथु खारबो दे बास जाबाय दे जाबाय लाबोखौथ' जाबाय थगायनानै सुबाय आरो नोङो आंखौ आखाइखौ आंखौ माबाफोर खालामबाय दा खालामाखै आंखौसो आं लागासिनो फोथायनो हाया हाय जानांगौ बे समाव सम दांखा होखानाया मा माबाखौ दं खामलाबो दं खामलाबो दं माबाखौ दं औ दे आमिसो मैया हायिनि दाखालि हायिनि दिनै थिगसो मारिदों आरो नोङो ने बिसांखि ओंखाम जायो नामा बांद्रायगोनलाय बियो दहैनो दाउआ दोङो आबाखौथ' आं नांला जाजोब नांला आबाखौथ' मानसिखौ नांगौ नांला दे आबाखौथ' हामबायसै माबाफोर बुंबालाय बुंहर र' दे बे भिडिअखौ एसेयावनो दोनबाय टाटा